लोगोफोर नै आंनि चिकेन बयला बेयावनो बानायो पियाज बिलाइ गोजानि नायलांबाय था भिडिअखौ। जय हिन्द लोगोफोर, आंना देहाया जोबोर गाज्रि, बेनिखायनो आङो भिडिअ बानायनाय जायाखै। बेनिफ्राय माने ओंखाम जानोबो गोसो गैया, जोबोर गगा मोनदो, गुजुदो बायदिसिना ना। बेनिफ्राय चिकेन बयल जायो, बयल जायोब्ला ओंखाम जानो गोसो गैया नालाय, बेनिफ्राय बे चिकेन बयलखौ कन्टिन्यू जाखायो, माने जों सानैजों सानफ्रोमबो 150 बयल जायो। बेनिफ्राय दा गगा मोननायजों लोगोसे ओंखामथ' जानो गोसो गैखाया, बेनिफ्राय चिकेन बयल माने सुप लोंनोसै नै बबाव बानायो आङो नोंसोरनो देखायगासिनो दं, आरो आं मा मा होगोन देखायगासिनो दङ। लाइटआबो मोजां नङा भिडिअ बानायनो, आङो माने सुपखौ लोंनो थाखाय ग्लास मोननैसोल' होगोन आङो, बारा होआ, मोननैल' होथ'गोन ना। अलरेडि बे जोंखागासिनो दङ हिटारा, बे जोंखागासिनो दङ। बेनिफ्राय पियाज बेदरनि जायगायाव पियाज बिलाइ पियाज बिलाइया मोजांसिनसो जायो, बेनि जायगायाव पियाज बिलाइ होगोन आरो ना। सुखाजोबदों आं अलरेडि बेखौ। जियानो जाना मानसिनि देहा मालाबा मोजां थायो, मालाबा गाज्रि थायो, जेबो बुंनो हाया। मा होनना बुंनो मानसिनि देहाखौ, बोथोराबो सोलायबाय। आसा खालामो आंनि गासै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना मोजाङै दङ, आरो दुर्गा फुजानि बिराद इन्टारेस्टिं वाट्सएप स्टेटासफोरा बिराद इन्टारेस्टिं जादों माथो, जोबोर हिट नुयो। नोंसोर आंनाव ओरैबायदि माने आं सिनाय हायि फंबाय बिनानावफोर दोङो लोगो, वाट्सएप स्टेटास नायनो ओरैबायदि मोजां मोनो। जायफोरा होयो बिसोरसो मिथिगौ आरो ना माबायदि वाट्सएप स्टेटास होयो। बांसिनानो वाट्सएप स्टेटासा ओरैबायदि दुखुआनो गोजा मानसिफोरना, उन्दै उन्दै बिनानाव फंबाय मेक्सिमाम माने ओरैबायदि मेक्सिमाम दुखुआनो गोजा, माने माबायदि दुखु मोनथिबायना। बांसिन रमान्टिक दुखु, उन्दै उन्दै गथ'फोर बांसिनानो रमान्टिकनि दुखु आरोना। आं सानो जिबनाव सोरहा दुखु गैया ना, बे जिबन मोनसेयावथ' गासैबो दुखु दङ खोमा, ना जोंफोरनावल' दुखु दङ? आं सानो जिबनाव गासैनियावबो दुखु दङ। सोरबाया जोबोर महरखौ लानानैब्लाबो महरा समायना, नोंगो दुनियानि मानसिया महर मोजां होननानै मोजां मोनगोन, नाथाय बेनियाव थांना थानायनि राहा लामा, न'खराव जोबोर प्रब्लेमबो जानो हागौ, बिमा बिफाया जेबोबो गैया जानो हागौ, जोबोर दुखु ना, बेफोरबायदिबो थानो हागौ। बेनिफ्राय सोरबाया जोबोर थाखा फैसाबो दङ ना, थाखा फैसा थानानैबो सोरबाया गावनि महरफोरखौ लानानैबो खायफा मानसिया दुखुबो जानो हागौ, नंगौना नङा? बायदिसिना रोखोमनि दुखु, गावनि महरखौबो लानानै दुखु जानो हागौ, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा। आरो सोरबाफोरा मा जानो हागौ, न'फोराव बिमा बिफाया गोरिब, थाखा फैसा गैया, माबा मोनसे खामानि मावनांगौ, खामानिफोरा साक्सेस जायाखै। माने आं सानो आरोना साफ्रोमबो मानसिनियावनो माने बे जिबनाव दुखु गैया, आं बेफोरबायदि मालाबाबो साना। माने गासैबो मानसिनाव मायबा नङा मायबा मोनसे दुखुआ थाखायो होननानै आं सानो, बेसेबां खर'रपथिबाबो मायबाबाबो। दा जोंफोरनियाबो दुखुआनो जोबनो थाङा, मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे। दिनै जों मोजाङै थायो, मालाबा न'खराव प्रब्लेम जायो, न'खराव दुखु जायो। जेरै जोंबो बाहेरायाव थायो, मालाबा मा जायो, जोंनि देहाफोराबो गाज्रि जायो, न'नि मानसिफोरा जोंखौबो दुखु मोनो। साफ्रोमबो मानसिनियावनो आं सानो साफ्रोमबो मानसिनियानो माने दुखुआ थाखायो। आं उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ सानो आरो बेफोरबायदि मोजां मोनलायनायखौनो एसेबां उन्दै समाव एसेबां फकास खालामनानै बेफोरबायदि इमान स्टेटास गाबनाय मानाय वाट्सएप। समजों बुजिलांगोन फंबायमोन नोंसोरो बिनानावमोन, मानसिया सानसेयाव मोनसे मोनसे सोलोंनांगौ होनना बुङोना,
समजों लोगोसे बुजिलांगोन आरो समजों लोगोसे बुजिनो रोङाब्लाथ' आरो आं बेखौ बुंनो हाला मानसिया जेसेबांनो गिदिर जायो एसेबांनो माने सोलोंलांबाय थानांगौ हा नोङो गिदिर जानायनि उनाव गाज्रि जानाङा मानसिया जेसेबांनो देरो एसेबांनो मोजांसिनसो जालांनांगौ नंगौना थिग बेफोरबायदिनो आंबो सानो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखो दा जाबायदि आं WhatsApp स्टेटास नुयो हा इमान दुखु दुखुनि गोरलै गोरलै गथ'फोर मा होनना बुंनो उन्दै उन्दै गथ'फोर जोबोद दुखुआव थायो आरोना दुखुआ गासिनावबो थाखायो फंबायमोन खिन्थु इमान उन्दै समाव रमान्टिकनि एसेबां दुखु जानाङा हा गोबां खामानि मावनो गोनां दङ नोंसोरहा जिबनाव आरो दानिफ्रायनो एसेबां सानफ्रोमबो रमान्टिकनि दुखु जायोब्ला बोरै जानो हा फैनो गोनां खामानिफोरखौ बोरै मावगोन आं सानो फंबाय बिनानाव मोना माने एसेबां रमान्टिकनि दुखु जाया होननानै आं सानो दिनैनि दिनाव नोंसोर रोंखा राखा गोजाखा नंना नङा गासैबो नोंसोर रोंखा राखायानो गोजा मोजां खामानि मावनांगोन नोंसोरो जोंखौथ' जिबनाव मा मोजां मानसिबो जानो हायासै ना मोजां मानसिबो जानो हायासै थाना माना जिबनखौल' सोलिनानै दङ जोंफोरबायदि जाया जाहाथे मोजां मानसि जायो नोंसोरो आं बेखौसो सानो फंबाय बिनानावमोनखो दिनैनि फैनो गोनां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखो आं बेफोरबायदि सानो जिबनाव गासिबो मोजां मानसि जाजोबो गावबा गावनि लामायाव थांना थानो हानाय आरो मोजां खामानि मावलाङो आं बेफोरबायदि सानो रमान्टिकआव एसेबां बेफोरबायदि दुखु जानांगौ गोनांथि गैया फंबायमोन मानो होनोब्ला गोसो थोलायनाय रमान्टिक समाव मा जायो सना बेबि हा जेब्ला आखायाव फनाव सानफ्रोमबो सना बेबि जानोसै जेब्ला हाबा जासिगोन थाखा फैसा आखायाव थाइसेबो गैला गथ' गथायनो फैसा थाखा नांसिगोन अब्लानिया मा जागोन सनाबो नंला बेबिबो नंला हा सानफ्रोमबो थाखा फैसानि दावराव जासिगोन हा नंना नङा हाबा जाखांनायनि उनाव सना बेबिखौ गासैखौबो बावजोबलाङोनो आंखौ सानसेखालि सासे मानसिया बुंदोंमोन आरे भाई दासो सना बेबिलै होनना आंनि लोगो आरो हाबा जानाय जेब्ला हाबा जागोन ना नोंनि सना बेबि बेटा मोनसेबो थानाय नङा नोंनि बे सना बेबिया जेब्ला आखायाव थाइसेबो गैया नोंनि सना बेबिया मोनसेबो थानाय नङा सानफ्रोमबो फैसा थाखानि जि जोमनि गथ' गथायनि दावरावल' जागोन होननानै आंखौ सासे मानसिया बुंदोंमोन आरोना आंनि लोगो सासे मानसिया बेनिखायनो फंबाय बिनानावमोन गोसो होनानै खामानि माव फरायनायजों लोगोसे मोजां मोजां खामानि मावलां रोंखा राखा गोजाखा नोंसोरो जिबनखौ नाहर मा जानो थांगासिनो दङ फैनो गोनां समा माबायदि जागोन बेखौ नाहर सिख्लायानो जा सेंग्रायानो जा गासैबो मोजां साननानै मोजां खामानि मावलांबाय था जोबोर गाज्रि आंनिया देहाया मानसिनि जिबननो माला मा जायो जेबो बुंनो हाया दुखुआ गासिनावबो थाखायो बे बुहुमाव दुखु गैयै सोरबा दं नामा गैया गासिनावबो दुखु दङ संख्रि नङा बाबा मा बयल जाबायानो दानो बयल जाबाय जियानो जा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां मानसि जा जिबनाव बिमा बिफाखौ फिसिनो नाजा बिमा बिफाखौ गारनानै मालाबाबो जानाङा आं बेफोरबायदि सानो सोरनिबा फिसाया बिमा बिफाखौ गारनानै जानाय नुयोब्ला जोबोद दुखु मोनो जोंनि समाजाव गोबां दङ बिमा बिफाखौ गारै गारै जानाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना फैनो गोनां फंबाय बिनानावमोना जाहाथे मोजां खामानि मावलाङो बिमा बिफाखौ फिसिनो हायो आं बेखौसो सानो फंबाय बिनानावमोन अब्ला फंबाय बिनानावमोन आंनि चिकेन बयलखौ आं देखायलायला ना गाज्रि मोननाङा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना जय हिन्द